पेट्रलिं हिसाबै नोंथांमोना सानफ्रोमबो पेट्रलिं होगासिनो थायो दा दैमायाव जावनायबो गैया जावनायथ' जों दा जोंनि नोजोराव नुनो मोनाखै जोङो ओरैनो मबेयाव मोनखो बिसोरखौ दैसायाव मोनखो ना लामायाव बबेखिनियाव मोनदोंमोन बेलतला सकनि खाथियाव बबेयाव लांनो गोनां ना बिसोर जों मिथिनाय बायदिब्ला ड्राइभारनि स्टेटमेन्ट हिसाबै सान्तिपुर एरियायाव लांनो नागिरदों बिसोर समा मोनानि 10:20 जाबायमोन जों जेब्ला डिटेन खालामबा जों बालि लाना फैदोंमोन बबेनिफ्राय कलसिनिफ्राय बेलतला मोनथिया नामा नोंथांमोना जे बन्द जाबाय थादों बन्द जानायखौथ' मिथिदों खिन्थु खोनानो मोननाय बायदिबा प्रेसार खुलिबाय थादों होनना बुंनायखाय जों फैदोंमोन नायफैदोंमोन बबेनिफ्राय लाबोदोंमोन नोंसोरो क्रेसारनिफ्राय ना जावना लाबोदोंमोन क्रेसारनिफ्राय हारियानानिफ्राय हारियाना क्रेसारनिफ्राय हारियाना क्रेसारा माने सालान दंना गैयामोन नोंथांमोननियाव जोंनियाव सालानथ' बेबायदि मालिकआ जोंखौ बुंनाय बायदिबाला जोंखौ गारिखौ लाना थां आं सालानखौ बेबस्था खालामनो हादों होनना बुंनायखाय जों हारियानायाव क्रेसाराव सोहैबाय जों गारिखौ बिनि उनाव आरो जेनेबा सालाना जाबायना जायाखै सोंहरनायाव बुंबाय जे नोंसोर बबेयावनो थाथ' होनना बुंनायाव जों थाथ'नानै दंमोन बेनिफ्राय आरो जेनेबा ओइ आगाननैसो आस्ते आस्ते फैबाय था आं बनायबाय हादों होनना बुंहरनायाव जों फैनाय जादों बेयाव फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसिफोरखौ लोगो मोनफैनाय जादों आरो हमनायनि गुबै जाहोना मा जानो हागौ नोंथां सालान गैयिनि थाखाय सालान गैयाब्लानो हारियाना क्रेसारा माबायदि हरनो हागौ नोंथांमोना दाथ' बेखौ जों बुंस'नो हाला जेनेबा जों दायो खोनानाय मथेबाथाय जों सालाननि खोथा बुंदोंमोन सालाननि खोथा बुंनायावथ' बिसोरो जोंनो होनो हायाखै